स' लोगोफोर गारि गोदाना नायबिनो नै कालारखौ माबायदि नुदों खिथाबानो जाबाय लाइटआ नोगोद गोसो होना जाखादों नै रायजोफोरा बैनो बांसिन जाथारबाय हनै सिरि जाखादों हनै बिनो बांसिन जाखादों हनै हेलो एवरीवन वेलकम टू माय चैनल सो गाइस आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि आंबो मोजाङै दं ओमफ्राय जोंहा दिनैनि ब्लगा एसे आलादा जागोन लोगोफोर मानो होनबा जोंहा गारि गोदान लादों दाख्लै लादों आरो ओमफ्राय पार्टिया एसे लेट जाबाय दा बेखौनो पार्टि होगोन आरो दिनै लोगोफोरनो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे आंनि ब्लगखौ जों दिनै मा जागोन मा लोंगोन ओमफ्राय आं गारिखौबो हायोबा दसे थानानै खिथागोन नोंसिनो नाजागोन आरो खिथानो मा गारि लादों ओमफ्राय माबायदि मा मडेल एसे खिथागोन आरो आं नोंसिनो स' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर गारि गोदाना नायबिनो नै कालारखौ माबायदि नुदों खिथाबानो जाबाय लाइटआ खिन्थु एलइडि दै बिना नै टायाराबो स' लोगोफोर कालारखौ माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नाम्बार प्लेटआबो जायाखै नै 10 दिननि उनावसो मोनगोन होनदों नाम्बार प्लेटखौ 60 किल'मिटार सालायजेनबाय दायो बरिया गारिया सालायनोलाय स्मुथ आरो एकदम नैबे बिराद गिदिर जाबायना दाना बिनि थाखायनो मोजां आरो मैयासो फुजा होदों ओमफ्राय दिनै जों सानथाम जाबाय लाबोनाया मैला जाबायबो नै एकदम सुवाखै स' गाइस आं दायो नै अमा बेदर संनो नागिरबाय दायो जानायनि लाहार फाहार खालामहांबाय एसे नै नै अमा बेदरा बरियाखा अमा बेदराबो ओरैबायदि बरियाना गाइस नैबेयाव कुकारावसो संगोन ओरैबायदि बरियानो मस्ला मस्लि ओरैजाय नैबे जाब्रां देनाय नैबे जिंजार गार्लिक आरो चिल्ली बरिया लागायनोसै गाइस एबार नैबेहाय वाव पार्टी दिनै मजा पार्टी खालामसै मानसि दावरावब्रा नैबेयाव थास' बिबार रदों गाइस बेहाय थास' बिबार गोरान ना गोरानजों संगोन बेखौ ओरैबायदि बरियानो नैबेहाय अमा बेदर स' गाइस भिडिअखौ बिदि बानायलांबाय थादों नोंथांमोना गाइस नै लागायहांबाय कुकाराव संगोन दै एसे बेलेग टाइपनिसो बियो नै माखासेया टमेट' हाखाबाय आरो नैबेयाव बुरजा होबा थावनाय नङाना मोननै संसै बुस्थुखौ कुकारालाय नोगोर गिदिरखामोन नै होनबाबो एसे संबा गोथावसिन जायो बुस्थुआ वाव गाजा जागोन बेयो दा नै दा जेबो जाथ'वाखै स' गाइस नै बियो कुकाराव जाहांसिगोनानो खोबनानैल' होनसै खननै सिटि मारिनोसै थारमाने बिथिंनि बेंगलरनि अमाया एसे गोरा गाइस बेनिखायनो कुकारावसो सङो जों बांसिन नै बे मोनसे मोननै नैबे खननै खनथामसो गाबबानो जाबाय आरो गाइस एवफ्रामखाबाय मोजांनो थिं सेलेक्टनि रेडि गाइस सेलेक्ट बानायगोन गुड सेलेक्ट माय गड स' गाइस ड्रेस गानलायबावदोंसै ड्रेस गाजा संदो आरो दिनै दिनाव ओरैजाय सालाद बानायगासिनो नै सेलेक्टआ वाव गाजा नुयो माथो कालारखौ गाबखावगासिनो दायो नै पटल फ्राय एवनांगौसो पटल फ्राय एवबावगोन दायो बिराद गोथाव जागोन दिनैनि आइटेमफ्रा ओरैबायदि नै बिथिंजाय ड्राय फिस आरो नैबे माबायाव थास' बिबाराव लाना संसै अ माय गड स' गाइस फाइनालि मोनबाय नै ओरैबायदि बरिया जाबाय मबाइलाव कालारखौ एसे बेलेग नुदों दे गाइस बयामि जाबाय
नै साखिनायबावबायसो ओरैबायदि बरिया जानाय नायनोसै नै बिराद बरिया जाबाय बरिया udah jawan pak Lokh bisa jawan sih guys nih bufur balik kamera ya anak boriya so लोगोफोर दायो नै जों जानायनि लाहार फाहार खालामबाय नै जागोन आलासिफ्रा नै जानानैसो Sekolahnya mana ini? Dịu lằng lý còn chưa? Giàn nát cái bây giờ đừng thăm thăm. Giàn gì đấy? Đây thằng ạ, ba liền không dậy nữa. Thank you đấy. Waterfall sini masih punya dia waterfall sini. Nè, wow, bisa sana sana ke sekian malai. Sini bah boleh hogara, tem lah tapi thằng nào nghĩ ra này cậu. Sống đến rồi đấy, chưa ba? Không con đằng. Muốn xí gian hoạt. Deh, kita nama mana? Ini Bodo fry, alu fry. Alu bhaji ase, Moi dor. mas ase. नोगोद गोसो होना जाखादों नै रायजोफोरा बैनो बांसिन जाथारबाय हनै सिरि जाखादों हनै बिनो बांसिन जाखादों हनै जानाय समाव भिडिअ'खौ साइडआव दोननांगौलै दे थास' बिबारा माबायदि जादों खिथादो ब्रादार बरियासो थास' बिबारजों ना गोरानजों गोरान मोननैबो गोरान ना बोथिया रना कालारखौ बोरैबा नुबाय खिन्थु ओमफ्राय गोथाव जादों दा मैला नुथारदों आरो कालारखौ मैला नुदों आं कालारखौ नुवाखै नै बिथिं नुदों एसे माबाबो नुदों दा थास' बिबार बायदि ओइ मिलन एबार सा एकबार मिलन थास'नि कालारालाय बिदिनोखा माथो